रानि फिसौआ आंजों मा मैया गेलेदों। बियानियाबोथ' आंखौ एथ' दाव खालामबाय आरो आंनि मेगननि नोजोराव आंनि फिसौ आरो आंनि फिसाजोखौथ' एथ' अननाय दिन्थिबाय आरो आंनि फिसायाबोथ' आंखौ एथ' मोजां जानो लोंनो आलो गोजोन जिरायहोबाय। नाथाय उनाव मा जाखो? आंनि फिसाफ्रा आंखौ मानो बेबायदि एथ' अयना होखारहरखो सैमा बायदि? मा जादों? सिङाव मा जानानै दङ? आं जेबोखौनो बुजियासै। आंनि फिसाया आंखौ मानो बेबायदि खालामहरखो? ना बियानिया आंनि फिसा आरो आंनि फिसौखौ आंनि सायाव अनफ्लादों। बियानिया जुदि आंनि फिसा आरो आंनि फिसौखौ थारैनो अनमारोब्लाथ' बेबायदि जाथावनाय नङामोन। आंनि फिसा आरो आंनि फिसौआ थारैनो जोबोर गलाम खाथिनानैसो दङ, जेराव आंनि सिगाङाव जोबोर अनफ्लाबाय आरो आंनि फिसाजोखौ बियानिया लिंहरनानै दसेयावनो बेबायदि महर दिन्थिहोबाय। आंनि बियानिया आंनि फिसौ आरो आंनि फिसाजों माबा मोनसे गेलेगासिनो। आं एथ'बार थाङो, दिनैसिम बेफोरबायदि माब्लाबाबो जायाखैमोन। नाथाय दिनै मा जाखो? फिसाजोआ रायबाय, फिसौआ आंखौ मानो रायनांगौ? सिङाव माबा मोनसे जादों, सिङाव माबा मोनसे दङ, जेराव बिसोरो आंनो फोरमायनो हायाखै, खोन्थानो हायाखै। बेनिखायनोथ' आं थांग्रोम फिसौनि आरो फिसाजोनि मोखांखौबो सोम नुबाय थादों। सोंबाबो खोन्थायाखै बिसोरो आंनि फिसा आरो फिसौआ माबा मोनसे जेंनायाव दङ। नाथाय आं दा मा खालामनो? बिसोर आंखौ जिबायदि होखारहरबाय। आंनि फिसायाथ' बुंदों गाननाय जोमनायनि अभाब गैया, माथो आं थांगाफ्रोमबो बे मोनसेल' ड्रेसखौनो गाननाय नुयो। माबा मोनसे जाथारदों। फिसाजोनि आरो फिसौनि थाखाय मोजां गानग्रा जोमग्रा बायनानै लांदोंमोन, बेखौबो लाखियासै बिसोरो आंखौ मानो बिदि खालामहरखो? बिथिं फिसायाबो आंखौ न'आव थांनो होआखै, बिथिं फिसाफोराबो बेबायदि, बिथिं बिमायाबो लेंग्रि। आं मा खालामबावनांगौ आं? जुमाय रानि, औवाजों सिखा लानानै होसो जानानै माथो न'आव थांथाराखैलाय? मोजां दे नोंनि फंबाया बिरादनो। आंनि फंबायासो गाज्रि दे। नोंथ' मोजां जानांगौमोन ना? नोंबोथ' बेनो माथो। मोजां हिनजावाखि बेफोरबायदि सिखा लाना होसो जायो? ओइ, बारा खोथा बुंनाङासो। ओरैनो खर'फ्रा बारा मोजां नंखाया, खर'नि एम्फौआ गोदौगासिनो। बबेथिंनि रागा बबेथिंनि ज' मोनगोन। बेवाइब्लाबो बांद्राय खाथिर बाथिर गैयाहाय दानि जुगाव। आंनि दुखुखौ सोर मिथिगौ? मिनिदों नोंसोरो, मिनिदों। नोंबोथ' बेनो। नोंनि फंबायखौल' मानो होनदों? बिदा फंबायनिसो एखे जोलैनि जात। साला आंहा बबेथिंनिफ्राय मा टेनसन जानानै फैदों, नोंहा बेयाव मिनिनो मोनदों आंखौ? नों गासिबो आंखौल' दाय नुयोना? न'खरनि गासिबो आंखौल' दाय नुयो। साला बबेथिंनिफ्राय मा जाबोनानै फैदों? गोदाव सोराव खोथा बुंबाय थाखानाङासो। एफा दुगि सनमान गैमारि हिनजावनि बेलायाव गावनि बेवाइजों माबायदि खोथा रायलायनांगौ? बेवाइ होननानै सनमान होजानो लुबैदोंबालाय नोंलाय मानोथो आंजों सनमाननि खोथा रायलायाखै? आं नोंखौ गोसोबायदि बुंनोबो हायो, रायनोबो हायो। नोंहा सिरि थानो हाया नामा? बेवाइ जाखो मा जाखो? सोमोन्दोआवसो बेवाइ, नाथाय खामानियाव मा दं? जेबो गैया। नों आंनि बेवाइ जानायलाय नों दिनै आंनि खैफोद दुखुखौ मालाबा बिसार खालामफेरदों? आंनि नांगौखौ मालाबा सोंफेरदों? मा जादों सोंफेरदों नों मालाबा? नामावल'सो बेवाइ, जेबो खामानि गैया। आंहा दिनैनिफ्राय बेवाइ दं ना हुवा दं ना बिजावजालि दं ना सोरबा दं? रावबो गैया आंहा जुदि बेवाइ दङ, बिजावजालि दङ, हुवा दङमोनब्ला दिनै आङो लामा खाथिनानै सिन्था खालामना गाबनो गोनां जानाय नङामोन। सोर नोंसोरलाय? दिनैनिफ्राय हुवाबो गैया आंनि, बेवाइबो गैया आंनि, बिजावजालिबो गैया आंनि। थिग दङ, सानसे नायगोन नोंखौ। नायबाय थाबाथ' जायो दा, माखौ नायो नायबाय था। मोजां जोलैनि जातफोरासोलाय बेबायदिनो, दायनाफ्रासो बेबायदि नायगोन होननानै बुङो। नोंसोरनो दायनाया। आंनि संसारखौ, आंनि बिमानि आथिं लेंग्रि खालामनायाबो नोंसोरनो खोमा। दायनाफ्रासो बेबायदि नायगोन होननानै बुङो। आंनि संसार सान्तिखौ नायनो हायो नोंसोरनो खोमा। बेनिखायनो खैफोदानो जोबा, दायनाया नोंसोरनो। जेबो बुंथ'लासो आङो, हमथाना थाबाय रागाखौ। मा लाजिबाय नामा? माखौथ' हमथानानै दोनखो रागाखौलाय? फोजोबखा दिनैनो। मालाया माने सिन्था, बेवाइ होनानै सनमान होजानो लुबैदों। बेवाइ होजानायनि सनमाननि जयग'बासो होगोन दा आङो। बे आंनि बेवाइब्ला आंनि सायाव बिहा मा दायथ' दङ? दिनैसिम आंखौ मालाबा मोजां रावजों बुजायफेरदों? आंनि न'खराव बेसेबां दावराव दावसि जानानै थांदों मालाबा खबर लाफेरदों?
जादों सुखु दुखु गासैबो नायफानो सहाय होफानो गियान लाफानो होफानो मा होदों बिसोरलाय आंखौलाय नामावल'सो बेवाय बबेनि रागा बबेयाव एदावना दालाखाहाय ओइ जोमै अलंबारालाय मिथियाहाय आं रावखौबो खबर लायाखै आं नोंहालाय दावखारानि गोसो मालाय न'आव होखारहरबाय आं हिनजावखौ होखारहरनानै उन्दुग्रा न' सिङाव हाबनोनो हालां न' सिङाव थांब्लानो माबा दाउखाखौसो गोसोखांबाय थायो बिनिखायनो र' जुमाय बथलसे लोंना फैनि आं जुमाय लोंना फैबासो न' सिङाव हारसिं उन्दुनो हासिगोन खोमा दाउखाया गोजान जागोन खोमा बिनिखायनो जौ बथलसे लोंना फैनि आं ओइ गंथा जौ लोंबालायनो टेनसना गोजान जायो नंगौना जायो दा बावगारो टेनसनफोरखौ गोसोफोरा सान्थि निजोम हारसिं गोजोन मोनो जौ लोंबा बिनिखायनो लोंहैनो नागिरदों आं दाउखाखौ बावनो थाखाय लोंहैनो नागिरदों आं ओइ गंथाहाय आंबो लोंहैनोहाय थौ नोंजों आंहाबो बिराद सिन्था जादोंहाय आं सिन्थाफोरखौ एकदम सहायनो हाया मोनथारबायहाय थलाय एसे नोंजों लोगोसे कापसेसो लोंना होफानि आं एसे सिन्थाफ्रा मोजां जागोनदां थौ बिदिबालाय आंहाबो हारसिं जौ लोंनोबो बारा इन्टारेस्ट मोना थौ सानैजों सुखु दुखु रायज्लायनानै ज' लोंनोसै नोंहाबो हौवा गैजाला आंहाबो हिनजाव गैजाला थौ हौवा गैजायैनि दुखु हिनजाव गैजायैनि दुखु माबायदि अनुभब मोनो सानैजों जौ लोङै रायलाय लोंनोसै होनबालाय थौदो थौ बिराद इन्टारेस्ट जागोन ना जोंहा सानैनि काहानिया थौ लोंहैनि थौ टेनसनफ्रा गोजान जाथों आंहा दासो गोसोखौ गोजोन मोनबायहां जि जायो जागोन जुदा जागारनायानो मोजां जाबाय आंनि दिनैनिफ्राय हारसिं गोसोबायदि बे न'आव मावनो हासिगोन हारसिं गोसोबायदि संसार जानो हासिगोन बे जोमै आरो अलंबारमोनजों थाफानानै संसारखौनो गोजोनखौनो मोनलामोन आं आयौ हालाहाय आं बिसोरजों थाफानो बिनिखायनो दिनैनिफ्राय आंहा बेयावहाय हारसिं संसार आंनि हाबानि बासनफोरा मामोन गोसोआवनो गैलायलांला दा आंहा माखासे बासनफोरखौसो बायजोबनो नांसिगोन दा सिनायलाना अबे जोमैनिमोन अबे आंनिमोन अब्लाबो मोननै मोनथाम बुस्थुफोर लाना फैबावगोनहाय आङो साराय लाबोआखै साराय लायबावनांगौ दैहु दोक्सिफोर लाबोआखै बेफोरखौबो लायजोबनांगौ माथो फैसा गारनो गावनि हाबानि बुस्थुफ्रा बेसेबां बुरजा दंखायोमोन गावनिखौथ' सिनायला होमबाबो जिखुनु लानानै फैगोन आं इसा फिसामोनखौबो दामानि खबरखौनो लानाय जाथाराखै आरो बिसोरथ' जों जुदा जानायखौबो मिथिबावाखै बिनिखायनो दिनै जावायसोखौ आबु जाफुंखौ आरो दैजिलायनो हाबो इसाखौ लिंहरनोसै र' आलासि जानो आंनि न' गोदानाव हेलौ इसा आइ इसा आं नोंनो खबर हरनाय जायाखै नोमफाजों आंजों जुदा जाबाय नोंनि मादै जोमै आदै अलंबारमोनजों जमा गैफाला जोङो बै नोंनि आबु फबनाय हा खर'आ बेयावहाय जोङो फैबाय औ नै दिनैनिफ्राय जों बेयावनो थाफैबाय ओहो नोंनि मादै मोना होजों सिगांनि पुरुना न'आवनो थागोन जों नोंनि आफाजों आंजोंल' बेयाव फैबाय औहाय खामानि दामानि मावनायावनो खबर हरनो मोनाखै दे आइ दाहाय जावायसो नों आरो आबु जाफुंखौ लाना फैब्लानो जाबाय दा हराव बेयावनो ज' ओंखाम जानोसै औ बेयावनो जोंनि न' गोदानाव ज' ओंखाम जानोसै जोंहा ओमफ्राय मा बेदर जागोन आइ आयु दालाय बबेनि हांसो मोनलाबायनांगौ हांसो गैयाहाय आइ बै न' पुरुनायाव खुमब्रा दङ खुमब्राखौ दा थांनानै लाना फैगोन आं थाइसे दाउजों जानोसै औ दा हराव फैब्लानो जाबाय देहाय दे होमबालाय दोननोसै ओइ इसा बिमा आं नोंनाव फनसो हरनो नागिरदोंमोन इसा बिफा नै इसा बिफा दा हराव इसा मोन हाखौ लिंहरदों आं न' गोदाननि ओंखाम संग्रानि ज' ओंखाम जानो होननानै दे फैनो होब्लानो जाबाय खबरदार अलंबारखौ लिंनो मोना मानो बेसेरा दा हिनजावबो गैया हारसिं ओंखाम संना जागोन बोरै बियो लिंहरनोसै आरो दिनै हरसेखौ ओंखाम जाथों बेयावनो अलंबारखौ लिंहरनो मोना रागा जोंनो ओंखारदों आं बिसोर हौवा हिनजावा साला मा जागोन मा थागोन नांलायगोन बुलायगोन खारलायगोन दा आंहासो बिसोरनि थाखाय खोथा खोनासंनो गोनां जादों बा जोंनिया दिनै आं बेवाइ सेवाइ सनमान होआखै बेवाइ सेवाइ मोनथिलानो बियो दिनैनिफ्राय आंजों लामा सामा जाबायदि नांलायदों आरो दिनैनिफ्राय बेवाइबो गैलानो हौवाबो गैलानो बिजावजालिबो गैलानो बा दिनै आंजों नांलायनाया मा नायनो साला एसेल'सो बाखि थाबाय मोदोमाव साला दुब सौनो मा जोमैया नोंजों नांलायदों लामायाव लोगो मोननानै हाबाब गावनि बेवाइखौनो एथ' बेबायदि लामा सामा लाजिनाय मोनासै बियो नांलायनो Allah, एसेल'सो बाखिसै बे आंजों बेवाइ होननानै मिथिबावलासोनो बे आंखौ सनमान होबावलासोनो बेवाइ सेवाइ होननानै मिथिलानो दिनैनिफ्राय बिना बेवाइबो गैलानो बिजावजालिबो गैलानो हुवाबो गैलानो एसेल'सो बाखिसै बेखौ बुनो आरो खनसे जुदि लामायाव बेबायदि लोगो मोननानै आंजों नांलायबावोब्ला बेखौबा हले गथारालै आंजों रागायानो मा खालामगोन मा थागोनसो मोनजोब्बाय आं दे थानो होब्लानो जाबाय
बिहा जुदि दिनैनिफ्राय बेवाइ हौवा बिजावजालि रावबो गैलाब्लालाय थानो होबानो जाबाय बेखौ गोसोबायदि सानबेसे थायो नायनि ना रागासो जोंनो खादों आं दिनैनिफ्राय बिजावजालिबो गैला होननानै बुंलायदोंना बियो अननानै साला एफा मोजां थोरसि लथा देक्सि बासनफोरखौ आं लाबोलायाखै गारबा सारबा साराय मोजां फारसेनिफ्राय गारबोजोबलायदों बिनोनो बेबायदिसो बुंबावदोंना बियो द्रुल लाना फैजोबगोनहाय आङो आइयाबा मा सानलांखो आइखौ बेबायदि गाज्रि बेबहार खालामनानै माबोरै गोजोनै थानो हानो आइयाबा मा सानलांखो आंखौ आइया बुजिबा हामगौमोन जे जों गोसो जानानै आइखौ बेबायदि गाज्रि बेबहार खालामाखै आयै निमाहा होदो आंबो आबैखौ जि अननो ओंखारखाबाय दासो आंबो आबैखौ जि गाज्रि होननानै रायखाबाय होखारहरखाबाय आरोथ' आबैया अननानै नोंनोबो आइ दख'ना लाबोलायदोंमोननो आंनोबो गस्ला लाबोदोंमोन थेवबो जोङो नाजावनो हायासै आबैनि थाखाय आबै निमाहा होदो नोंखौ गोसो जानानै रायाखै बायदुआवसो जों नोंखौ रायनानै होखारहरनो गोनां जादों आबै आयै जों आबैखौ माब्ला लोगो मोनफिनबावगोन जे जों सैथो खोथाखौ आबैनो खोन्थानानै होनो दाथ' आबैया जा दुखु जानानै थांखाबाय बे बहा लोगो मोनबावनो जों आबैखौ नुवाखै नोंनि आबैमोनखौ लोगो हमनो आरो नोंनि आबैमोनजों रायलायनो माबायदि बादा खालामनानै दोनदों आरो दाबायदियाव नोंनि आबै आबौ आरो जोंनि जाथि बंस परियालफोरजों लोगो हमलायनाय नुयोबा बिनि आबैया आरो जोंखौ सास्ति होफिनलायगोन जों मा पाप मावामोन आइ सना जे जों एफाबायदि खस्थ' भुगिनो गोनां जानो आयै आफानो खोन्थाहर आबैया जोंखौ बिदि खालामदों होननानै आफाया माबा मोनसे खालामगोन खोमा नोंनि आफानो खोन्थाहरब्लाबो जेबो लाब जानाय नङा आइ नोंनि आफाया जोंनि फंसेबो खोथाखौनो सैथो होननानै साना बियो माबा मोनसे खालामगोन आं बेखौ साना खोन्थाहरनायनिख्रुइ खोन्थाहरियानो मोजां इसोरा नोंनि आरो आंनि खाफालखौ बेबायदिनो लिरनानै होदों खोमा दुखु खस्थ' मेगन मोदैजों जों अरायसम थांनानै थानो थाखाय बेनो जोंनि खाफालनि लिरनाय जोंहा आरो मुंबो गैला राहा इसोरा जेरै खाफालाव लिरनानै हरदों बेबायदिनो जालांगोन आरो बेबायदिनो सैसोनानै थानो नांसिगोन मादै आरो रानि आं खोनानानै जोबोद दुखु मोनबाय माथो अखोरांसो अखोरां मा खबर मादै आं नोंसोरनि दुखुफोरखौ मिथिगौ बेनिखायनो आङो नोंसोरखौनो खबर लानो होननानै फैदों आयु अखोरां नों जोंनि गेजेराव हाबनानै दाला नङाब्ला नोङो जोबोद खस्थ' मोनगोन अखोरां जोंनि दुखु आरो दाहाखौ नोंलाय मा बुजिगौ जों मा हालोदाव दङ नों जेबो दामाव जोंनि थाखाय जों जेरै दं बिदिनो थानो हो नों नोंनि लामाजों थां आरो नों दानो बिनिफ्राय थां नङाब्ला जोंनि आइ बिखुनजा नोंखौ नुब्ला दानो जोंसो खस्थ' मोनफिनलायगोन ओहो आं नोंसोरनि थाखाय माबा मोनसे खालामथारगोन नों जुदि जोंनि थाखाय माबा मोनसे खालामनो होननानै सानोब्ला जोंनि आबैखौ नागिरनानै थां जोंनि मोनसे खबर है जोंनि आबौ आबैखौनो जेरावनो लोगो मोनो बेयावनो थांनानै बुंहै आबैनि सिगाङाव जे आं आरो आंनि आइया बेखौ सैमा बायदि रायहरनाया गोसोजों नङा बायथ'आवसो जों नोंखौ बेबायदि खालामनो गोनां जादोंमोन होननानै बेखौ खोन्थाहैथां जों गोजोननाय मोनगोन थां अखोरां थां नों गोख्रैनानै बेनिफ्राय थां जागोन दे बिदिब्ला आं थांनोसै नाथाय मादै नोंसोरनि फन नम्बरखौ आंनो हरना आं सम सम नोंसोरखौ खबर लाहरनो दे नाथाय जोंनि नम्बर लादों होननानै रावनोबो दा खोन्था दे नम्बरखौ ला 8043930596 दे बिदिब्लालाय थादो आरो रानि थादो दे आं माब्लाबा फन हरगोन औ आंनि आबैखौ लोगो हमनानै बुंहै जे आइ आरो आंनि गाज्रि बेबहार खालामनाया गोसोजों नङामोन सोरनिबा बायथ' जानानैसो खालामदों होननानै खोन्थाहै दे आबैया बुजिगोन गोख्रै थांदो नों दानो बेनि आइया नुब्लाथाय जाखावथारगोन